अन्थाइजों बुफायना गालांबाय खुबै खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै आं नोंथांनि सायाव मोनसे भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय बे भिडिअनो जादों जोंनि दा बर' शर्ट मुभिनि कमेडियान एक्टर अनिल कुमार नार्जारी बिथांनि गारिखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफ्रा ग्लासखौ देफ्लंजोबनानै गालांदों दा बिथांनि बे भिडिअखौनो आङो एसे शेयार खालामनो होननानैहाय नोंथांमोननो भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर नायलां अब्ला गारिखौनो सोरबा मेगन गोसानो ग्लासखौ अन्थाइजों बुफायना गालांबाय खुबैना गालांबाय नै फारसे ग्लासानो गैला गैला नै सोरबा अन्थाइजों खुबैना गालांबाय थोस बिदिसो जायोलै